हेलो एवरीवन बरायबाय बयखौबो दिनै दंफैयो आङो बिजनि टाउनाव ओमफ्राय बिजनि टाउनाव मानो फैदों होनना बुङोब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो अब्लानो बुजिखागोन आरोखि ना ओमफ्राय दा जास्ट कार सुलांनो नागिरदों जोङो ओमफ्राय काराथ' आंनि नङा जाहैबाय बिजामादैफोरनि जाहैबाय दा बिजामादैफोरनि कारखौ लानानै फैदों ओमफ्राय बेजों लोगोसे दाथ' गोलोम बोथोर जाहैबाय ओमफ्राय खानाया सिनजानानै एसे खरब्लाब्लाबो नुदों दे लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जेबो इम्परटेन्ट नङा ओरैनो जास्ट ब्लग भिडिअ बायदि जासिगोन आरो नोंथांमोना जायफ्रा नायनो इन्टारेस्टेड मोनो नायलांनो हागोन आरोखि आं बिजनियाव मा खालामलाङो दा लोगोफोर गारिखौ सुनानै लांनोसै जों ओरैबायदि मैला जाखाबायमोन आरोना मानो होनना बुङोब्ला सा ओनसोलावहाय दायो लामाफ्रा थिग नङा नालाय दासो बानायगासिनो नालाय बे हिसाबैनो फुरा हाद्रि हाब्रु जायो आरोना ओमफ्राय दा नै बेबायदि हिट होदों आरो नै दा गारिखौ गोजौआव थिखांनानै दोनबाय नै बेबायदि बोखोना दोनबाय आरोना नै फुरा जेक गिदिर गिदिर दंखायो दे गाहायाव ओमफ्राय गारिखौ फुरा थिखाङो आरो लागावबाय दा लोगोफोर गारिखौथ' सुखांनाय जाबाय दा फुरा सिखा सुजोब्बाय नै ओरैबायदि मोजां सुजोब्बाय आरोना ओमफ्राय दा जोंबो थांनोसै दा गारिखौ एसे हुगारनानै हरगोन आरो दा बेबायदि जाबाय नै मोजां नुबाय आरो सुनानै नङाब्ला फुरा मैला नांबायमोन आरोना बे गारिया फुरा हाद्रि नालाय दा गारिखौबो सुखांबाय नै जोंबो थांनोसै आरोना दा फंबायजों आंजों फैदों ओइजों दं नै फंबाया दा थांसिगोन आरो गारियाबो फुरा लाइट जाबाय नै जोंबाय समायबाय आरोना नै बेयावनो सुदोंमोन जोङो नोंथांमोनाबो सोरबाफोर सुनो गोसोब्ला सुफैनो हागोन आरोना बिराद मोजां सुनानै हरो बेयाव ओमफ्राय जोंनिथिंजायबो सोरबाफोर सानखांनानै बानायोब्ला मोजां जागौ आरो खैला मैला साइड नङाबा आमथिखाफ्राव नङाब्ला आमगुरिफ्राव दा बुहुद फैसा खामायनो हायो आरो नै बेबायदि सुनानैहाय दा जों गारि सुनोब्ला बिजनि एबा सापागुरि फैनो गोनां जायो आरो दा बेनिखायनो जोंनिथिंजाय बेबायदि सुग्रा थायोब्ला कार वाशिं खालामग्रा ब्रादारनावनो सोंनोसै आङो ब्रादार दिनत खयथा फारे जेनेबा दुहाबार হয় নাকি আচ্ছা তারমানে আৰু বাইক এটা দুহাইলে কিমান লয় 100 বাইক যদি দুহাই দিনত কয়টা পাৰিব বহুত পাৰিব না दा नुबाय नै लोगोफोर गोबां हायो आरोखि ना जोंनिथिंजायबो जुदि बेफोरबायदि बानायोब्ला बेजों लोगोसे जायफोरा न' गिदिर लुदों टाइल्सनि प्रयजन नै बेयाव फैना लांफैनो हागोन आरोना दा बुहुद मोजां टाइल्स दं नै जायफोरा न' लुदों बेफोरबायदि हैनो हागोन आरोखि नै बेफोरबायदि मोजां नै दा लांनो हागोन आरोखि बायनानै ओमफ्राय नै बेबायदि होनो हायो आरोखि गाहायाव ओरैबायदि मोजां नै लिमिटलायनाय थाम्फै गादलायलायनाय आरोना एटु कि साइज जेनेबा एटु 2x2 साइज 2 साइज अ आচ্ছা ইয়াত কিমান পৰে যেনিবা এটু 900 পৰিব 900 900 টাকা না কিমান লাগিব টেষ্ট কাৰ্টন মান লাগিব না 36 ফুট লম্বা ঘৰত টেষ্ট কাৰ্টনত কিমান পৰিব আইডিয়া কাৰ্টনত পৰিব আপোনাৰ ধৰক 20070 টকা माने 36 फुट गोलाव न' लुयोब्ला माने 20,700 नि बायोब्लानो कमप्लिट जागोन होनदों आरोना बेबायदिखौ होनो हायो आरो नै दा ओरैबायदि मोजां दङ नै बेयावहाय लांफैनो हागोन जायफोरनो नांगौ जायो ओमफ्राय लोगोफोर बहुद गरम आरोना दा बे गरमनि थाखायनो एसे बिजनिनि फ्लाइअभार दलां गोजौआवहाय एसे बार जाहैनो सानदों आङो नै बैयावहाय दा ट्रेनाबो फैगासिनो दङ नै ओमफ्राय बेजों लोगोसे नै बेयावहाय गार्डेन फिसा दंमोन दा नै बन्द खालामनानै दोनबाय ओमफ्राय मैबो दंमोन आरोना बैथिंजाय ओमफ्राय दा बन्दथ' आरो दायो दा दसे बेरायलाबायहैनो नागिरदों आङो बै गोजौआव आरोना दा लोगोफोर गेटआ बन्द जाबाय आरोना नै साबि होबाय नङाब्ला बेरायहैनो हागौमोन आरोना ओरैबायदि मोजां बिबारफोर दंमोन नै गार्डेन दा नोंथांमोनानो नायहरना लादो नै ओरैबायदि मोजांमोन आरो बेयावहाय बेरायनो न'खर फेमिलि लानानैबो बेरायफैनो हागोन आरो बेयाव दा 5टा 18 जाबाय दा बन्द जाबाय आरोना बियो
दा दलां गोजौआव मोनफैथारबाय आरो ना आङो नै दा बेबायदि बानायदों आरो दलां गोजौआव नै ओमफ्राय गाहायजों ट्रेन खारो जाहैबाय बार नाङो आरोना बेयावहाय बहुद बार नाङो ओमफ्राय नै ओरैहाय थांबाय दङ बाव थांनो गोसो गुवाहाटि थांबाय आरोना बेजों नै ओमफ्राय नै ओरैहाय मुम्बाइ दिल्ली अबाव थांनो गोसो थांदो दा बस्था नै मा बुस्थु बियो आं देखायगासिनो दं दे नै बेनो जादों जाहैबाय बेसर आरोना दा बेनिफ्रायनो थाव गोथांखौ बानायनाय जायो नै ओमफ्राय नै बेयावनो फेरेबनाय जायो आरोना बेबायदि दुंग्रा बेयावनो फानो नै ओमफ्राय बेयावहाय बायोब्ला एसे खमाव मोनो आरो दा नै बेबायदि बस्था सफैयो ओमफ्राय दा बेखौहाय गासिबो थाव गोथां फेरेबजोबगोन आरोना ओमफ्राय नै बेयावहाय फिरफिलि गारिखौ फोसाबो आरो जायखौ बुङो टट' गारि ओमफ्राय टट' गारिनि बेटारिया खिबु उनावहाय ओरैबायदि गिदिर मोनब्रै दङना नै 4टा थाखेना दादा बेटारिथ' बानाय बेबायदि गिदिर थदब्रै दं आरोना बेटारिया नै बाबा बुहुद गिदिर नै आंलाय बिदि गैयासो सानोमोन आंबो दिनैसो नायसनबाय दे लोगोफोर नै दा थदब्रै दं आरोना नै थरसे थरनै थरथाम थरब्रै बा थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै साहाथिंजाय ओरैबायदि गोसोम जाबाय नै अखा हानायस्लाय ओरैबायदि दैबाना देरनायनि सम्भाबना जालायबाय आरोना जोमैया नै गोसोम लखासै दा न' फारसे थांफिननोसै आरो जोङो मोनामोसो बे बुस्थुखौ लोंनोनो हायाखै आरोखि आं ओरैबायदि मोना बे ओमफ्राय थान्दाखौबो लोंबाय मजा माबा माबि आरोना